हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजाबावदों थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जों दायो फैदों माने गसाइगाव जोङो माने बेरायनो फैदों बेरायनो माने बे आंनि लोगो माने जि अमल बर'नि जि माने गाहाय न' माने बिनि बिफानि न' बे बिफानि न'आव माने जोङो माने बेरायनो फैदों गसाइगाव गामिनि मा गामिमोन दुर्गामि हा दरगामि बे गसाइगाव दरगामियाव जों बेरायनो फैदों मानो होनना बुङोब्ला दायो बे अमल बर'नि माने जि माने बिफा माने बिथाङा दायो रङियाव थाहैबाय थ' बिनि जि माने जोनोम माने बिफानि जोनोम जायगा बे जोनोम जायगाखौ माने गसाइगावहाय जों दिनै खेबसे जयैनो नायनो फैदों बेनिखायनो जों बे गामिखौ जों दसे बेरायबाय जों दायो गामियाव बेरायबाय थादों गसाइगाव माबा माने गसाइगावनो आरो गसाइगाव गामिनि नामखौ सुबारना होबाय खासियाबारि बे खासियाबारि गामियाव जों माने बेरायदों माने दहाय बुंखांबाय आं जे जोंनि लोगोनि माने बिफानि गामि बे बिफानि गामियाव बेबो दिनैसो प्रथम नोंबो दिनै प्रथम न' आं माने आंनि जोनोम जायगाया रङिया आंनि आफानि जायगाया जाबाय गसाइगाव खासिबारि होननाय गामि होनना बुङो आं दिनै बेयाव माने बेरायनो फैदों बे आंनि गिबि दिन फैनानै आं बिराद मोजां मोनदों आरो मोजां मोननानै गिबिहाय आं एसे तारमाने गामिखौ एसे बेरायना नायदों नों इयाव थानायबा माबायदि जागौमोन माने दा धरि ला माने रङियाव थाना आरो नैयाव थाना माबायदि मोनदों अनुभब रङियाव थानानै माबायदि नांदों इयाव थानानै माबायदि आं दा ई बाथ्राखौ बुंनो हाया मानो होनबा आगोलनि खोथाया बेलेग आरो नै दानि खोथाया बेलेग बेनिखायनो मोननैखौ रुजुना नायोबा दा बुंनो हाथ'आ आं बेखौ सानदों थेवबो एसे गावनि मानसिखौ लोगो मोनफैना एसे गोजोननाय मोनदों ना मोना गोजोननाय बहुद गोजोन मोनदों नैबे माबा बाथौ मन्दिर शिब मन्दिर नामा शिब मन्दिर खासियाबारि गामियाव फैदों बे गामि खाथियावनो थालिर बागान नैया थालिरखौ बरियासो लाइन गायदों थालिर बागान नैया आधा आधि दानफायबाय मायबा माने फिथाइफोर जाबाय नालाय बिनिखायनो दानफायजोब्बाय नैया नोंथांमोना नुगासिनो दं गसाइगावनि खासियाबारि गामि जि माने थालिर बागान बे थालिर बागाननि सेरथिं दैमा मोनसे दं बे दैमा बोहैलांगासिनो दं जोंबो मिथिया मा दैमा जों दासो जोंबोथ' माने गोदान नालाय दैमानि मुङाबा मा मुं जोंबो मिथिया नाथाय थालिर बागानखौथ' आं दिन्थिखाबाय माने गामिया मोजाङानो थिगैनो दं जोंबो नायनानै मोजां नांदों माने बे पुराना गामि बर' पुराना गामि माने फैनानै जोबोद मोजां मोनदों माने गोजाम गामि आरो पुरान गामि आरो बोरायस्रा संकस दैमानि माने संकस दैमानि गावना फैनाय नैबे जाबाय माने मा दालाय होनना बुङो संकस दैमानि दालाय दैमा हा आदसा दा नोंसोर इयाव मा खालामदो ना मोनोना बामिना बिराद अन्थाइ गोजा नामा नाखौ मोनोबा आंगौमोन नै रायजोफोर नैबे संकस दैमानि गावना फैनाय दैमानो संकस दैमाखौ जोंथ' मिथियाखै माने नुवाखै खिन्थु नैबे गसाइगावनि आं दहायनो बुंगासिनो दं खासियाबारि माने बे संकस दैमानिफ्राय गावना फैनाय दैमा बे दैमा फारावबो जों माने फैबाय बिथां आदामोनाबो माने ना नागिरगासिनो दं बामि ना नागिरगासिनो दंनो जोंनिया नैया लोगोफ्राबो बेरायनो फैदों
माबायदि मोनदो फैनानै नैयाव गोदान माने अमलनि जोनोम गामियाव माने बिफानि जोनोम गामियाव फैनानै फैनायाथ' जोबोद मोजां नांदो माने माने अमलनि न'नि बंख मानसिफोरखौ लोगो मोनबाय न रायज्लायना मोजां मोननांबाय थिगैनो फैनायाबो खालामनांदो नोंलाय कुलिनालाय फैनानै बहुत मोजां नांदो मोजां न खिन्थु गोजानबाबो फैनायाव बारा खस्थ' मोनाखै माने मोनफैनाय लोगो लोगो माने मेंनाया खारबाय आरो जेन'का रिसिपसन खालामदो मा खालामदो मोजां नांदो बहुत रास्ताफ्राव मोजां खुनु खस्थ' मोनाखै रास्तायाव डिस्टार्ब मोनाखै भेजाल गैया आरो भेजाल गैया बास बेखिनियानो जोंबो दसे जना रायलाय बिसोरबो बिसोरना माला गलफेरा जों जाबाय सानजारै दै बिसोरना माला बरिया जायो गोदै गोदै जोंनिया बिराद खाब्रांसो बुंनायफोरा रावफोरा जोंनियासो खाब्रां नोंसोरनिया गोदै गोदै नैया जोंनिया अमलाइनाव दांबाय जोङो खर गैया मारि बेले कुलेना अमा दाउ ना गासैबो जाजोब्बायलै जोंनिया आलासि बाजैया नैया जोंनो ओंखाम इसे होलांगोन जाबाय दे जाबाय जास्ट जाबाय जाबाय जों गासैबो नैया ओइ दै फुरा दाउ अमा ना गासैबो जाबाय जों दा नैया अमलानि पुराना गामियाव फैदों बाजै मुवा गासैबो जिरायजोबना दङ मोजां ना खबरा जिरायना दंजोबो गरम बिराद न थान्दा जाना बिराद गरम मोनदों नैया गरम बोथोर सान्दुं दुङाखै हब हब जादों नैबे जाबाय माने अमलनि बिफानि जि आगोलनि गामिमोन बे गामियाव जों फैदों माने बेहाय माने अमलनि बिफाया जोनोम जादोंमोन आरो लोगोसे माने बे माने जायगाखौ दिनै माने अमला नायनो फैदों अमला जिरायगासिनो दं नैया अमला गावनि माने बंस'नि मानसिफोरखौ लोगो हमनो फैदों दिनै गिबियावनो माने बे गावनि माने बिफानि जोनोम गामियाव फैनानै माने जोबोद गोजोननाय मोन्दों ओंखाम जाखांबाय ना ओंखाम जाबाय माबायदि आलासिफोरखौ सिनाय हाजोब्बायना सिनायथायाथ' मथा मथि सिनाय मोनबाय नालाय जे जोंबो एसे आधा घन्टा एसे दोङो फैबाय मोजां मोनबाय जोबोद मोजां मोनबाय बरिया नैबे अमलानि आयं बाराय नामा आयं जायो आयं नैबे अमलानि आयं बाराय न नैबे अमलनि बिफानि बिदा माने आयं बाराय थिगैनो दं ओइ बे बाजैया हाइसुन थांदों जोंना ओंखाम साखाम खुरना होबाय बाजैया जोबोद खस्थ' खालामबाय बाजै दिनै नोंसानि आलासि फैदो बंस'नि मानसि माबायदि मोनदो मोजां मोनदों नोंथ' बाजैयाथ' जिबा माने जोंनो बिराद मोजाङै खस्थ' खालामना संना होबाय अमा ना दा गासैबो थिगैनो दं जों दायो नै थांनो थाखाय लाहार फाहार खालामबाय जोङो दा एसे बेलेग जायगायाव थांलायनोसै मोजां सम लाना फैगोन हिसाबै रायजो थांना दै रायजोफोर जों दायो फैयै फैयै माने जि संकस दैमा बे संकस दैमाखौ जोङो नै नुनो हामारबाय जों आगोलो मेथाइफोरावसो खोनायोमोन माने गसाइगावनिफ्राय माने जोङो हाबना दावखोबोनानै जोङो फाख्रिगुरि गामिनि सेरावनो नैबे संकस दैमाखौ जोङो माने नायफैनो हाबाय ओइया लोगोफ्रा जोंनिया गेलेगासिनो दं ओइया लोगोफ्रा जोंनिया फट' थिखांदों माने बरियासे बारा जिङाव थांनाङा बिराद माने थार
ओइ मैसो नामालै बेयो दैखौ नुनांगोन ना बै मादो बारदोबा बेयो ओइलै मादोबा बारदो टिउब नुमा थार दोङो दैया माने जि माने संकस दैमा बे संकस दैमायाव थारैनो माने बिराद माने धार दोङो खाथियावनो बिराद थालिर बागान बै नुहुरनायफ्रा गासैबो थालिर बागान जेसेबां नुदों जों माने नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आं बारा बोहरनो हायाखै थेवबो खिथिहरदों आरो खेबसेबो खिथि नाजाबावगोन संकस दैमायाव रोसो बार बारदों बिराद बार बारदों रोसो दै बागान लोगोआवनो नैया दैमा मोसौ गुमनायफ्रा गुमगासिनो दं बे टिउबखौ थिखांना लांबाय नैया टिउबजों दै बारदोंमोन टिउबजों जोबोद मोजां नांमारदों फैनानै नोंथाङा नुगासिनो दं नैया दैमाया ओइलै बिराद गुवार अखा हासिगोन बिराद माने सोगोमदो थ' जोंनिखाय जों दिनै बे संकसनिफ्राय जोङो बिदाय लानो लाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि सेराव दिनै आङो गसाइगाव लोगोसे फाख्रिगुरि लोगोसे बे अमलनि जि माने पुराना गामि बिफानि बे पुराना गामि गासैखौबो जोङो नोंथांमोननि सेराव दिन्थिबाय थ' दिनै आङो नोंथांमोननि सेराव दिन्थिनाय माने जि माने संकस दैमायानो जा बा अमलनि जोंनि पुराना बिफानि न'नि गामि बेखौ जों एसेयाव फोजोब्बाय गोजोन्थों बाय